दख'ना दखान दङ माने आब'मोना रिल्स बानायग्रोन दासो ओरैबायदि थान्दा मोनदों हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांखौ गासैखौ बरायबाय दिनै आङो दंफैयो नै सिमेन्ट सापरियाव आंनि लोगोनि आब'नि दखानाव आरोना सनालिनि आब'नि दखानाव नै बेखौ आङो नेफैगासिनो माने ओंखाम जादों जोङो माने रिल्स बानायनो थांनो नागिरदों साइथिं बारनानै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे थ' दा बिदिबा गाइस चेल्लो दख'ना दखान दङ माने आब'मोनानियाव ओमफ्राय नै राजाया लाजिदो राजानि बार्थडेया दाखालि थांखांबाय ना राजा ना नोंनि हेपि बार्थडे थांखांबाय दा ओमफ्राय नै सासेया देलायस्रिया हजों देलायहैनो हागोनथ' ओरैनो हरनै बानाया नै सासेया नै सासेया एखेथार माने नैबे सनालिजों बेजों एखेथार माने ओमफ्राय दा दसे नायथ'नोसै ओमफ्राय थांसै आंनिसो बेसे मोजां नुदों नै वाव बिउटिफुल गार्ल नै सासेया मोसानो सोलोंखाबायानो माखो आं सोलोंबावाखैयानो थ'दो होमबालाय थांसै जाबायबा रेडि जाबाय थ'दो होमबा जों थांसिगोन दा ओंखाम जाखांनानै देलायखांबाय ससेया देलायनानै जोङो दा थांसिगोन आरो थ'दो ओमफ्राय लोगो सासेखौ नेगासिनो जोङो बेयो दायो फैगोन लोगोफोर जोंहा रिल्स बानायनाय लकेसनाव मोनफैबाय जायगायाव मोनफैबाय जोङो अबेयाव बानायनो नागिरदों बेयाव बानायसिगोन दा मा होनगोन आरोबाव नोंथांमोना नायलांबाय था आङो रिल्स बानायग्रोनोसै लोगोफोर नै जोङो दा फैनानै आनार जादों दालिम जादों जोङो ओमफ्राय नै बेखौबो जाखांबाय आरो जोङो थालिरखौबो थान्दा ओरैबायदि गरमाव सान्दुङाव माने नै सासेया जोंहा मानो बानायाखै नोङो गोथाव जाबाय जोङो ओमफ्राय बिथिं दङ आब'आ फिल्म नायगासिनो सिरियाल नायगासिनो मोनाबायबो नै दा मोनाबाय नालाय दसे थानानै न'आव थांसिगोन नङाबा बिमाजों रायजाथारगोन आङो जेराव फैयो माने गोदोसोबाय थानाय माने लोगोफोर आङो बेनि थाखायनो दा आं गोख्रै थाबनो थांसिगोन आरो दासो ओरैबायदि थान्दा मोनदों लोगोफोर फेन सिङाव थानानै नङाबा ओरैबायदि गरमाव ओरैबायदि हाव जाबाय थादोंमोन मोखाङा नै दासो जि थान्दा कुल मोनबाय आङो लोगोफोर जाबाय थाबाय लोगोफोर नै आङो आरो मोनफैलायबाय आं बाजै मोनानाव माबानि काबियानि बार्थडे नै काबियाया गस्लाखौनो गानबावाखै गस्लाखौनो फुजोब्बाय गरमजोंनो काबियानि बार्थडे ओमफ्राय नै बाजैया ओं दासो मोनफैदो आङो दहायनो खामानि मावनो लेंहरदोंमोन आंखौ बाजैया ओमफ्राय आङो नै दासो मोनफैदो मानोना आङो सापरियाव थांदों नोंथांमोना नुखाबाय दानिसो आयु बार्थडे गालानो बुयोसो माबा नै फैसाखौ थिखो नै फैसाखौ नै एसे अननानै होदो नोंनि हेपि बार्थडेआव होफैदो नोंनो अननानै बिसिना दै मोजांसो एथे जानांगौ ओमफ्राय मा संदो नायनोसै मा डेक'रेसन खालामदो आं मोनायावसो फैबायना लोगोफोर नै गैला डेक'रेसना जोब्बाय माने सेस बोफ्लेजोब्बाय माबाया काबियाया दा गैला आरो नैबेयाव केक हादोंमोन हाखांबाय ओमफ्राय बोसोरफ्रोमबो आङो होबाय थायोमोन आङो बोसोरफ्रोमबो काबियानि बार्थडेनि ब्लग लाबोबाय थायोमोन लोगोफोर आङो दा दिनै बेलेगाव थांदोंमोन नालाय भिडिअ खालामनो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आङो दिनैयो फुरा ब्लगखौ लाबोनो हादियासै दिनै बार्थडे जानायखौल' नुसिगोन आरो नोंथांमोना मा संदों बाजैया मा माबादों बेखौ आङो नायहैनोसै फैदो फल' बार्थडे जानो फैदो दासो ना नै आब'आबो दासो फैदो पक'रि सावनानै बेस्राया दखानाव कास्टमाराबो बिराद बिजिथार ना बिराद कास्टमार जायो ओं ओमफ्राय नै लोगोफोर
केकआबो जोब्बाय माथो जोबहांजोब्बाय नैबेखौ मा होनगोन बेखौ पायक खिर ओमफ्राय नैबेयाव केक दङ आयु माने एसे बुरजा संखो बुरजा संबाय जि बुरजा मोनजोबजोबबाय होमबाबो आग्लायनायानो मोजां ना बेखौ मोजां देखायनो र' कालारा माथो पार्पल कालारसो नै लोगोफोर आंहाबो केक जानोसै एबार दसे जिरायनानै ओंखाम बायदि ओंखाम जायाबाबो जासिगोन ना आब' ओंखाम जाखाला नै सानाजो साना आपेल देजा जाबायना दे जाबाय था लोगोफोर नै खिर जासिगोन ओमफ्राय केक जासिगोन नै साना आपेल ओमफ्राय नै बिथिंजा आंनि भिडिअ नायगासिनो नै आब'आ आंनि भिडिअ नायगासिनो लोगोफोर नै नोंनिखौ माबा खालामना दोनाखौ आङो खालामना होगोन नै बाजै नै आंनि भिडिअ माबा ओंखारनाय नङा ना आंनाव डक्टरनियाव थांनाय आरो ना होमबा आं मिथिंजों नायबाय दाख्लैसो एगारदां बेखौ ओमफ्राय बेखौ जासिगोन जोङो जाबाय नै दिनै मामोनलाय बुधबाराव पुर्निमा नालाय दिनै मिरामिस जाबाय आरो ना जेबो मोनजादियासै लोगोफोर आङो दा जाखांजोब्बाय जाखांनानै ओमफ्राय दसे सान्थि जिरायनानै थाबाय दा दसे जिरायबाय माने हारसिंनो ओरैबायदि गोजोन लाबाय आङो लानानै दा दसे थानानै थांसिगोन आरो ना मानोना काबियानि बार्थडेआ बारा एसे गिदिर जाखायाखै नालाय बे बोसोराव आरो बेदरबो मोनजाया होननायखाय माने बुधबाराव बेदरबो मोनजायैखाय माने मानसिखौबो बारा लेंखायाखै ओरैनो खिर संनानै बिदिनो गामिनि खाथि दखानिफोरखौ लेंबाय ओमफ्राय न' खाथिफोरनिखौ लेंहरबाय जायै लोङै दहैनो थांजोब्बाय आरो ना ओमफ्राय आङो दा मोनायावसो फैदों नालाय दा आंनो सबसे जोबथा जाबाय आरो सबसे लास्ट जाबाय आङो दा एबार आङो जाखांबाय दा आङो न'आव थांनानै दसे थानानै ओंखाम जाहैयोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव लोगोफोर बाय आरो मा होनगोन गुड नाइट